Hello guys, let's discuss the some infinite importance of living life. Okay, many people hate selfish men, but I love to being a selfish man. Why? Because many reasons I have. I sometimes very selfish man, but I love to help those people who very needed to get help. जोङो जेब्लायबो बा समाव ओरैबायदि सेल्फिश जानांगौ बिनि आन्सारा टाइमजों लोगोसे बिराद गोनांथि नोंथाङा जुदि सेल्फिश जायाब्ला you don't have self respect नोंथाङा सेल्फ रेसपेक्टखौ बुजिनो हानाय नङा if you are not selfish and other word saying no गुबुन मोनसे सोदोबा जाहैबाय saying no it is absolutely very important in living life very infinite important जायहा saying no नि गोनांथिखौ बुजिनो हायाखै they are incomplete life they have incomplete life man बिसोरो दावगालांनो थाखाय गोब्राब because there are so many roads are there which road you have to take बबे लामाखौ नोंथाङा लानो saying no नि इम्पर्टेन्टआ ओरैबायदि नोंथाङा हां लायालासे थांनानै थानो थाखाय हाया for me if you don't know the importance of saying no you don't have self respect नोङो गावनि सेल्फ रेसपेक्टखौनो बुजिनो हायाखै गोबां मानसिफ्रा साननो हागौ न' बुङोब्ला बिसोरो गोबां मानसिफ्रा बेखौ गाज्रि मोनगोन बेयो गुबुन मानसिफोरजों गाज्रि मोनजागोन नोंथाङा मानि फेभराव खामानि मावगासिनो मा फेभराव नोंथाङा खामानि मावगासिनो why you need the respect from others मानो नोंथाङा गुबुनजों मोजां मोनजानो लुबैदों because this is the secondary first one is you have नों गावनावनो सेल्फ रेसपेक्ट गैयाब्ला नोंनि गावनि जेनाखि मा होनना बुंगोन बेखौ गावनि बाथ्राखौनो खोनासंनो थाखाय नोंथाङा रेसपेक्ट गैयाब्ला who else are there to respect you सोर दं नोंथाङा रेसपेक्ट खालामनो आरो गुबुनफोरजों मोजां मोनजानो नों गावखौनो मोजां मोन गावखौनो रेसपेक्ट हो नोंनि सोदोबफोरखौ नोंनि बाथ्राफोरखौ नोंनि प्लेन नोंनि ड्रिम्सफोरखौ नों गावनो रेसपेक्ट हो अब्लासो जागोन बेनिखायनो जों समाव सेल्फिश जानानै जोङो थानांगौ गोनां जायो even God knows the importance of saying no इसोराबो समाव saying no नि इम्पर्टेन्टखौ बुजियो आरो saying no खौ बिसोरा बुंनो गोनां जायो there are so many people don't know about the importance of saying no don't know what is selfishness they hate selfish men but I respect this time selfish is a skill because they have the instant brain to think instant solution नोंथांनाव बेबायदि solution खालामनो हानाय दंना गैया केपासिटी गैया जानो हागौ ना बेनिखायनो selfish man is very enjoying life let's do it man but बिदि नङा कि आङो जेब्लायबो selfish जानो थाखाय फोरोङाखै when to selfish how to selfish and to whom to selfish बेखौ जोङो मोनथिग्रोनांगोन बेनि उनावसो नोंथाङा बेखौ खालामनो हागोन बेखौ प्रेक्टिस खालाम नङाब्ला गाज्रि मोनजानायाथ' 100% आरो गुबुनजों मोजां मोनजानाय गाज्रि मोनजानायाथ' no matter for my life no matter I have my goal I have my duty I have owned my life this is my life how I'm living this life
This is matter for me also only. Thank you so much. You have to practice it. नोंथाङा खनसे जुदि माब्लाबा न' होननानै बुंनायलाय अब्ला नोंथाङा मिन्थिगोन न'नि माबाया बेसेना बेसेबां न' बुंनोनो नोंथांनाव रावा फैनाय नङा न' बुंनानै नाय अब्ला नोंथाङा बुजिगोन आं गावखौनो गाव आं सेल्फ रेसपेक्ट खालामदों आंनि बाथ्राखौ आं लाखिदों मोनदांगोन because we have experience, man. That's why I'm telling you this. Thank you so much.